हेलो एवरीवान खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय सोनाफोर मोजां मोनबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होलांदोलाय लोगोफोर दिनैहाय बोथोरा जा मोजां फुंनिफ्रायनो अखा हागासिनो आरो थाइफ्रिगासिनो लोगोफोर दिनैहाय मा सङो मा मावो बेखौनो एसे दिन्थिलांनोसैलाय लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै नायलांदों अखा हागासिनो आरो लोगोफोर आंहा दा बिबार खानो नागिरदों लोगोफोर नै आंहा दा मन्दिराव होनो थाखाय बिबार खानो नागिरदों नै बिबार गुफुर न'नि मन्दिराव होनो बिबार खानोसै लोगोफोर आंहा एसे दङ बिबार माखासेखौ दानफायजोबथ'बाय आरो अखा हानायखाय अखासो सिलायलांबाय लोगोफोर आंनिफ्रायनो अखादों अखा सिबाय अखा हायाबाबो गरम अखा हाबाबो जारला खामानि मावनो माया मोजांहाय ने लोगोफोर अखा हाबाबो खामानि मावनायाव जारला नै आङो बिबार खानाया जाबाय थोबाय नै मन्दिराव होनो बिबार खानाया थोबाय लोगोफोर आंहा बिबार खानाया जाबाय थुलसि बिलाइबो खाबाय बिबारबो खाबाय थोथ'बाय मन्दिराव होनोसै लोगोफोर मन्दिर फोसाबनोसै जोंहा लोगोफोर जोंना न' बोराइया अखा हाबाय दिनैहाय अखा हानायखाय नै अखा सेरनानै न' बोराइखामोन नालाय गुरुबबाय आरो नै दावदै दैहोदोंमोन आंहा न' बोराइयाव बे गनफ्रा सेवनानै दावदैया गोलैनोसैमोन आरो गोलैस्लाबासै लोगोफोर दस्रायावसो खाबथाना होनांसिगोन नै दासो दैहांदोंमोन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11थाल' कुनुरुखम बासायबाय नै आंना दावदैया लोगोफोर अखा हानानै न'आ माबादों आरो दंफां बोराइया लोगोफोर थिङा गब्लंनानै बाथामाव दैया गदेरबाय नालाय गिलिर जानानै बाथामा थल्ल' थिंग्रिं सिरिजोब्बाय आरो हायाव ओमफ्राय आंनि दावदै बाहायावसो नांनोसैमोन कुनुरुखम बासायबाय आरो लोगोफोर आंना दावदैखौ गोजौ खालामना दोनसैबाय थिङाबो गब्लंजोबखाबाय नै हनै स्रांजोबलायबाय सान्दुंआनो सोरखिजोबखासै जोंना गलि गोदाना बेयाव नंला आरो गलि बोराइसो बेयाव मोसौ खाखाला आं दा दाउसो दैहोसै बेयाव ओरैनो सान्दुं गोसायाव बिदिनो मटर साइकेल इरि दोनथ'लाबायो आरो सान्दुं गोसा समाव नै थेला थुलुजो दोनथ'लाबायो दावदै बाहाया कुनुरुखम बासायबाय न' बोराइनिफ्राय अखा हानायखाय गिसिखानानै माबादों सेसखासैमोन नै एबारनि पातालसेया बायस्लाबासै लोगोफोर दावदैया बायस्लाबासै नै लोगोफोर आंहा दा सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संनाय लाहार फाहार थारुनजों ना बहल बिजौ बिबार मैद्रु लोगोफोर नै आंहा थारुनाव होनो एवथ'नानै लाजोब्बाय लोगोफोर थारुन रुइबाथाय होसननोसै आंना दा
नै थारुना रुइबाय लोगोफोर आं दा नै नाखौ होसनबाय थारुन ओंख्रियाव मस्ला मस्लि होनोसै आं नै नाखौ होखांबाय लोगोफोर मस्ला मस्लि होनानै दसे खोबहाबनोसै होमबानो मोनसिगोनबो लोगोफोर। फाइनालि आंना थारुनजों ना ओंख्रिया मोनबाय। लासै लासै सेरबाय आङो गेब्लेजानो गिनानै। सनाफोरनि ब्लगा बेखिनियानोमोन। बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन।